र' नों बुनो खेबनो मोना खेबनो मोना आं सिनायाखै सिनायदोंब्रा सिनायदों मानसिनिबो खेबनो मोना मा मोना जाखो दाउसा जोंखौ बुनो फाग्ला बिदि जायो नै दाउसा गोजौनिफ्राय अर्डार डाइरेक्ट दाउसा नै गोजौनिफ्राय अर्डार होदों फोर हादों होननानै लाबोनाय जों गोबां नुनो मोनगासिनो नैबे सान्तिपुरनि जिथुनाखि फरेस्ट अफिस बेयाव जोङो ट्रेक्टर लाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों बे थारैनो दंफां सिखावफोरनि मार नामा बे दंफाङा ना मा बेथ' आं मिथिनाय बायदिब्ला बे दंफां सिखावफोरनि नङा जे सान्तिपुर एलेका बा खुंग्रिं एलेका बे साइडआव थानाय जे एनजिअ ग्रुप एनजिअ ना मा होनो बे फेरेंगा सारनि दोननाय बिथांमोना जाहैबाय बिदिनो सोरबा पाब्लिकखौ दंफां हाहैनाय मानाय बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे हाइकामान्डनि मानसिफोरजों आं एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन बिथांमोना होनो हायाखै थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैनानै आं सोंदों बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हाहोनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो बेबायदि आं अनेक बार एनजिअनि मानसिफ्रा औ बेबायदि दा खोनानाय बायदिब्ला बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसेनो जाबाय थादोंमोन आं खोनानायावथ' आङो ओरैनो खनथाम खनब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वार्कार हिसाबै आंबो सासे दङ जेन'बा काजलगाव साब डिभिसनाव आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन बिथांमोनाबो दा बाइट होगोन सरकारा बिथांमोनखौहाय जिथुनाखि हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा बेथ' बिराद दुखु गोनांथाव जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि थुरुबनिफ्राय बिथांमोना दिनै दंफां जब्द खालामनो हादों बेनि गेजेराव माबायदि मोनसे गारिनि जब्द खालामनो हागोन ओरैनोथ' 8 खानमोन ट्रेक्टरा खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों बेबायदिनो गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिदिनो नाख्रां नारस्रि बेफोरबायदि खालामदों बेफोरखौ जोङो होनाय जागोन बिथांमोनखौ सिनायो नामा सोर सिनायो औ बिथांमोना जाहैबाय दाउखि दालां बोराय आलु दामफ्ला निहिमिया बिथांमोननि नामा एनजिअ फरेस्टनि बे जिथु दंफांजों लोगोसे ट्रेक्टरबो लाबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा गैला ट्रेक्टरा बिसोरो जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला बिसोरो लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबा गाव न'आवहाय दा बिथांमोननि सायाव नोंथांमोना मा राहा लानो सानो आरो सरकारखौबो मा राहा लानो थाखाय खावलायनो सानो बिथांमोनखौ आङो बेखौनो आं खावलायनो सानो जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दा मावथों जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेफोरबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरकारनिफ्राय मा दंफां दं दिनै बेयावहाय दंफांखौ आंबोथ' दंफां मावग्रा नङा हिसाबै आंबो बारा मिथिया बिदिनो खोनानायाव बिदिनो लालि सेरफां बायदि दंफांफोर दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों ओरैनोथ' गैयाब्लाबो थांगोन बियो मथा मथि 12 लाखसोनि थांगोन गासै औ जोङो बेवहाय माखासे दंफांफोरखौ नुनो मोन्दों माबा हाब्रु फुनलाबायनाय थारमाने सिखावखौ हमग्राया सिखावनिफ्राय एसे सालुसिन जानांगौ नालाय बेनि थाखायनो बिथांमोना मा खालामो हाग्रायाव हाहोनानै हाब्रु फुननानै जाहाथे बेखौ फुराना माल होननानै लाबोनाय बेबायदि सिस्टेमै बिथांमोना लाबोदों बिथांमोना गावसोरनो हायो ना सोरखौबा लेबार बिथांमोना लेबार सोयो लेबारखौबो आं दहाय गोबोरखि बाजारावहाय लोगो मोननानै आं सावरायनाय जादों लेबारफ्रा खोन्थाखादों औ लेबारफ्रा खोन्थाखानायखा नोंथांनि मिथिनाय बायदिब्ला बिसोरो थारैनो माबायदि जायगानि जानो हागौ जेनेबा लकेलनि बिसोरो बायजोनि लकेलनिनो बिसोरो एनजिअफ्राथ' কমপ্লিটলি আমিও অলপ ছাইডত আছিল তাৰমানে কথাটো শুনি পেলাই তাৰমানে গ্ৰাউণ্ডত আমি চাবলৈ আহিছে মানে বস্তুটো কি হয় মানে বস্তুটো সেইটো
খাটছুৰি খাটিছে না ছাৰ্ভিচ প্ৰভাইডাৰ NGOটো নহয় ছাৰ্ভিচ প্ৰভাইডাৰ কৰে মানে বস্তুটো এপইণ্টমেণ্ট কৰি থৈছে মানে স্পেচিয়েলিষ্ট মানে বস্তুটো ৱাইল্ড লাইফ প্ৰটেকশ্যন স্পেচিয়েল ৱাইল্ড লাইফ প্ৰটেকশ্যনজনে BTCৰ পৰা এইটো ৰখা হৈছে তাহাঁতক মানে সেইটো প্ৰটেকশ্যনৰ নামত যদি তাহাঁতৰ এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটিছ যদি কৰি থাকে প্ৰটেকশ্যন কৰাৰ নামত সেইটো নকৰাকৈ কমপ্লিটলি সেইটো বিষয়ে কৰিব যাওঁ তাৰমানে সেইটো ইনকুৱাৰী কৰিব খালি আমি আলোচনা কৰিম তাৰপিছত কালি DCলৈ লৈ আমি মেমৰেণ্ডাম কৰিম ইনকুৱাৰী কৰিব কমপ্লিটলি সেইটো DFO আৰু ৰেঞ্জ অফিচাৰ ওচৰত আছে সেইটো কনচাৰ্ণত থাকিব লাগিছিল কেনেকা আৰু ইনকুৱাৰী কৰিব কাৰণে তাহাঁতক আমি কি ইনিচিয়েটিভ লৈ খালি মেমৰেণ্ডামটো দিয়া হ'ব পিছত সেইটো মেমৰেণ্ডামটো DC যদি নলয় নিশ্চয় লোৱাটো আমি বিচাৰোঁ তাৰপিছত আমি CST লিখিম এটা লেটাৰ প্ৰপ'জালটো দি দিম লাষ্টত সেইটো যদি নহয় আৰু ষ্টেটতো আমি পঠাম হ'বত ষ্টেট যে হব থাকে এইটো স্পেচিয়েল কিবা চবেই ষ্টেটৰ যে হেড এইটো কেনেকুৱা ধ্বংস হ'ব গৈ আছে এইটো আমি ষ্টেটাছটো অলপ ভিজুৱেলটো দেখাই মানে প্ৰেক্টিকেলটো কেনেকুৱা হয় ইনভেষ্টিগেশ্যনটো কৰিব দিম আৰু ইনকুৱাৰীটো ভাল যেন কৰি দি ডিপাৰ্টমেণ্টত এইটো আমি বিচাৰোঁ ক'ব গ'লে তেওঁলোকক বণ্ড প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে ৰখা হৈছিলে কিন্তু আজি দেখা পাইছে তেওঁলোকে বিপৰীত কামহে কৰিছে সেইটোৰ ওপৰত আপুনি তাকে চিন্তা কৰিব লগা আছে এফেক্টটো কমপ্লিটলি লোকেল গভৰ্ণমেণ্টৰ ৰেছপনচিবিলিটিটো আহিব লাষ্টত বদনামটো আহি যাব আৰু ডিপাৰ্টমেণ্টৰ বদনাম আহি যাব আৰু ছাৰ্ভিচ প্ৰভাইডে ভাল কৰি যদি কৰি যাব লাগে সেইটো প্ৰটেকশ্যন স্পেচিয়েল প্ৰটেকশ্যনৰ ৱাইল্ড লাইফ প্ৰটেকশ্যনৰ জনে গছ কাটাৰ বন্ধ কৰাৰ কাৰণে তাহাঁতক ছাৰ্ভিচ প্ৰভাইডাৰ হিচাপে তাৰমানে তাহাঁতক এপইণ্টমেণ্ট কৰিছে BTC এইটো এণ্টি ছ'চিয়েল সেইটো যদি গছটো কাটিব যায় এইটো ৰেকৰ্ডটো যদি প্ৰেক্টিকেলি যদি হয় ভিজুৱেলটো পায় তেন্তে ইনকুৱাৰীটো কেনেকুৱা হৈ যাব ওলাই যাব সেইটো আৰু